सबाय बिमाया होनना होनला देलाय होनला नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया आरो गोसा होनबावलाय नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया बोरै खालामनांगौब्रा नै नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया होननांगौ मिथिबाय नै बेना सबाय बिमा दङ ना बेखौनो जों मा होनो बे सबाय बिमा गोनांखौनो जों मा होनो आच्छा दानिया दे होमबा आं नोंसोरनो फरायनानै खोन्थानि दे बेखौ फराय दे हाजोब्बाय दानिया जोङो गुसुं स' गोलाव स' ओमफ्राय बेखौ बुंला ना गुरै स' मा स' बेखौ जों बुंला ना बबे गुसुं बबे गोलाव बबे खान्दा जोङो दाना बेखौ नांला ना एबार जोङो बानान होनांसिगौ नालाय बानान होब्ला मा जायो नै बेखौ नायदो दाना नैबे मामोनलाय बे मामोनलाय नैबे मामोनलाय आच्छा नैबे मामोनलाय बेयो गोलाव न' माने बेखौ जोङो गोलाव न' बुङो आरोना बे मा